सैमान खिथुखौसो नुहुरबायलै सैमान खिथु सैमाना बोरमायलाय सैमा दे मोसा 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 मोननायावनोसोखा मोनजागोन बेटलिनाबा एसे फुंनानै थांनो जानानै फैखादो हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं जोंबो मोजाङैनो दं ओमफ्राय दिनै माने जोङो दाबसे जायगायाव थांनो नागिरदों बहुत दिननिफ्रायनो जोंखौ इनभिटेसन हरनानै दोनदो आरो माने इनभाइट खालामदों जोंखौ ओमफ्राय माने जोङो बिदिनो थांगोन थाङा गोनो गोथो जाबाय दंमोन आरो थेवब्लाबो लोगोआ हांख्रायनायलाय दायो जोङो उपाय गैया आरो थांथारनोसै गाज्रि मोनगोन ओमफ्राय ना जोङो दायो रेडि जाबाय आरो ओमफ्राय गांगा टप्पायाबो ओजोंहाय रेडि जागासिनो माने जोङो आलासि जानो बेफोरबायदि थांफेराखैमोन आरो बेरायनोसो शिलंआव थांफेरबाय बावखुंग्रियाव खनसे थांफेरबाय ओमफ्राय एबार थांगोन आलासि जानाय आरो ओमफ्राय आलासि जानायाबो अबे जायगायाव थांगोन नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन दायो खोन्थाथ'आ आरोना एकदमबारे पेकिं खालामखाजोब्बाय आरो ओमफ्राय माने मानसिया बुंहरखादों आरो हरसेल' जाया जाहैदों ओमफ्राय हरनै हरथाम होनदों आरो जोङो दायो लाखिया मिथिया जेखिजाया जों मास मोनसेनि पेकिं खालामबाय आरो जोंखौ इयो मास मोनसे लाखिखानांसिगोन आरो लाखियाबाबो जों थासिगोन आरो ना दायो नै जोंहानि आफा बोराइ बाथौखौ नायलायदो नोंथांमोना ओमफ्राय दायो जोङो गारनानै थांथ'लायसिगोन आरो आङो आलारि बाथि फोजोंखाबाय दिनै जिहेथु बाराया मंगलबार नालाय आङो दिनै थांबाथाय बाथौ लगायनो मोननाय नङा होननानै लगायखाबाय ओमफ्राय आङो सिम्पोलनो ड्रेस गानबाय आरो नै 600नि दख'ना ओमफ्राय नै 700नि फालि लानानै देलायबाय आङो सिम्पोलसो मानो होनोब्ला जोङो आलासिसो जानो थांदों नालाय ओमफ्राय ना बिदिनो दा थांबाय थानोसै नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे थुफाबाय थादो आरो बिराद इन्टारेस्टिं जागोन दायोथ' माने आङो बारा इन्टारेस्ट जाथ'वाखै आरो दायो उनाव लोगो मोनहैबासो इन्टारेस्टखौ जासिगोन आरो ना मिनि मेटाप गांगाथ' बे रेडि जाबाय नै इथिंजाय आरो लोगोसेनो नोंथांमोना सोंहरबाय दं जोंहानि बाथौनि खरसाया बेसेबां थांखो इखो बेलेगै मोनसे एक्सट्रा भिडिअ खोन्थागोन नेनानै थाबाय था बेसेबां खरसा जादों आं खोन्थानो नागिरदोंमोन ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लाबोसिगोन आरो गांगा टप्पाया होननायलाय ओमफ्राय रेडि जाबाय जों हेलमेट लाखाबाय बेफोरथ' गोनांथिखा नालाय नै गोनांथिखा हे इदिनो थांफ्लांगोन दा आंना इदिनो बावगारो आङो न'खौ गारना थांथ'नोसै आरो बिमा बिफानि न'आवनो बेफोरबायदि आङो थांबाबो फुङाव थांबाय बेलासियाव फैयो आरो ओमफ्राय बेफोरबायदि हरथायाखैमोन ओमफ्राय लोगोनि न' होनोब्लाथाय आङो एबारसो थांगोन आरो आङो आवगायनिफ्रायनो लोगोनि न'आव आलासिखौनो जाफेरनो मोनामोन आरो ओमफ्राय दायो गांगा टप्पाजों आंजोंसो थांगोन आरो लोगोनि न'आव बेबो नोंथांमोना सोर लोगो बहानि लोगो नुलांबाय थासिगोन थौदो दै आफा बिश्वकर्मानि मोजाङै मोजां मोनहैलायथोसै जोङो दायो थांलायनोसै आरो नै पन्टि बेग लाखाबाय आङो पन्टि बेगा बेलेगसो आरो पन्टि बेगा गांगाथ' बे आंखौ बेग लाबा लेथ्राथार नुयोनो ओंखायनो आं लायाखै बेग बेयावनो लाखाजोब्बाय आरो मा नांगौ दायो गाखोनोसै साम्फु जालायलांबाय ओंखारनायावनो मानायावनो थाव सोनानै लाखानोसै नै दिपुआव थावानो गैला आरोना थावा बेसे दङ 1ल'सै थावानो गैथारा बिराद जायो इनि गराया थाव बेसेबा जाखायो नै थाव सोलायनोसै 500नि थगाय जाबायमोन नामा मा खालामदो मिथिगोन आं नोंसोरनो खोन्थायनि र' थावखौ नैखो जिर' खालामा गारनानै नैयाव आयथाना दोनदो मिथिगोना बेनिफ्राय मालायनोसो खोन्थाथावगोन माने आंनाव सोनांसिगोन बियो ओरैबायदि सैतान नुबाय बिनि माबा खालामा गारनानै ओरैबायदि सैतान दसेनो थगाय जाबायमोन आरोना एकदमबारे स्केम खालामनो नागिरो मानसिफोरा पेट्रल सोनायाव नै गांगाथ' बेसो मिथिसिगौ आरो दा इखौ आङो जेबो बुंनो हाथ'ला गांगाथ' बे दायो एसे बुजायनानै खोन्थाथोसै थगाय जाबायमोन जिखि जाया
माने एसे नायनांगौ आरोना बिराद मानसि बया थायो थाव दिपुआव दोखो दोखो नांलायनानै माने बिराद समायना जायगा मोनफैबाय आरो जोङो नै फाइनालि मोनथारसिगोन बेसर बिबारनि दख'ना गाननानै मोज्लाय जानजियाव दै हुलानायजों समायथारगोन बेसेबा समायना नुखादों आरोना बेसर बिबारजोंनो ओमफ्राय जोङो मोनहैथारसिगोन आरोना लोगोफोर फाइनालि मोनहैथारसिगोन बहा थांगासिनो दं सोरबा सोरबा जायगाखौ नुनानै सिनायखाबायबो जानो हागौ लासिनो मिथाइ लाबाय आरोना ओमफ्राय आंना अबस्थायानो गैयालाय मिंख्रा जाजोबलांबाय दे बेखौ गिजामोन ना गिजा आन्दायजोबलांबाय आं बा फाइनालि आलासिनि न' मोनफैबाय जोङो आय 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 हो हाबनो नाबा मोनफैजोब्बाय नाय मोनफैजोब्बाय ओइलाय सोरिलाय ओइ सोर हाम्पेसो सङिलाय हाम्पेसैनो थाखोमालाय लांथां बा फाइनालि मोनफैबाय नै लोगो मोनलायबाय ओमफ्राय नै गिजा आइ नै बा हाम्पे बा नै हाम्पे फार्स्ट टाइम बा एबारसो खेबसे लोगो मोनबाय दे लोगो मोनबाय एबारसो ना हाम्पेखौ लोगो मोनफैबाय दे मोसानांगौ ना हराव इ बिराद मोसानो रोंगौ हानाय नङा सं हाया जायो गावनासो बिदि जायो र' खोन्थालुरला आंना बेलेगसो बेलेगबाबो आफ्रिका जायना नै बेलेग जाना फैदो दिनै बोरायदो सं एबार बोरायनाय नुदो नुबायना बिफा जाबाय नालाय खाथि मोनलायो आदाजों सिनायाबानिफ्राय दिनैसो बारा लोगो मोनदोंमोन 6 माससोल'सो जादों ना 6 मास मानि जाखो हाबाया ओइ बावबाय बावबायमोन ना बावबाय गोबाव जाबाय बोसोरानो जाबाय नामा बोसोर थांद्रायाखै आसला ओइ जाबाय मा दायो साननासो आरोबा नुलांबाय थागोन नोंथांमोना दायो बाबो मोनसे कन्टेन्ट लाबोनो बाबो बोरो बागानफोरालाय वा जोङो दा इयाव गार्डेन अपेनिंआवसो फैदोंमोन देलायबाय मारा माबा नायबाय मालाय वा रोंगोलैयो ओमफ्राय बाखिनिखौ आया माबा मिथाइखौनो होनराखैनो मिथाइ लाब नोंनो मिथाइ लाबदो आंनाव जायदो दा जानाङा आंना सेनेलासो बुख्लुनो लुबैयो इखौ बाखिखिनिखौ इनो दोनाखैलाय जोङो बा साजायनायफोरा मोजां सानदो सेना खेवनाय जेनेबाबो खेवनाय गिफ्ट आरो मोनसे दंबाय र' नै बाबुनिनो बार्थडे आरो गाबोनसो बार्थडे ओमफ्राय गिफ्टखौ होखाबाय फिसाथारसो ना गिफ्टआ गेलेनो हासिगोन लोगोदो इयो माबा मा होनो कक खेवनाय माबोरै बख'यो बेसेबां इयार जासिगोन नोङो एबार 9 बाबुनि गाबोन बार्थडे आरोना बार्थडेआवनो फैदो जोङो किटिया माबा माबि रुला जोब्बाय नै सैमानि खिथुखौसो नुहुरबायलै सैमाना बोरमायलाय बिबार नायनि गां दंलै गां इसाना गार्डेना नै नोंसानि बिबार गायनायखौ नायनानै जोंहानि बिबार गायनायखौबो होनहरबाय थाबाय नोंसालाय चेलेन्जसो नांदो ना मादो होननानै मानसिफोरा कमेन्टआव होनगासिनो र' चेलेन्ज नङा माने गायनांगौ आरो ना बयबो गायनांगौ जोंना गायनाय गैखायामोन नालाय दासो गायदो आरो जोंबो सोलोंदो मोजां जोंहाबो दासो गायहांदो बेलाय जोंहानिया मुज्रेजों मोनजोबबाय आङो बिरफुंजोबथारबाय गारज'लाय बायदिनो जायो जेंग' जाजोब्बाय गरम मोनजोब्बाय आङो एकदम खाथिं खामानि मावनानै बिनि हाम्फेया उदालगुरिनिसो इयो उदालगुरिनि गोजानखा आङो इयो सेरेनदायदोसो फैदो बेसेबा सेरेनदायदो फैनानै खेरेनदाय फैयासै मादो फैनाय बासदो जालामोन मानसियानो आंथ' हाथारा
इदिनो जाबोदों आङो आरो इयावबो ओरै अट' गाखोबोबायना ससे हामलायदों हामनाय नुदों आङो मबाइलाव बिदि हामनाय नुवासं मबाइलाव ओरै माबा दुरबल नुखायो। नुदों ना गारि गाखोनायखाय इदि जादों खोमा गाखोनायखाय नुदोंदां न'खाय अबस्था दायो साफा जागोन दे किटिलानि न' गोदानखौ दिनैसो नुसिगोन आरोना बाबुथ' नोंसानि न'खौ सोरो नानि नानि टेनिसकाया नै बा उदालगुरिनिफ्राय मोनफैबाय बाक्सायाव नानिया नै बा बर' हारिलानाव जों गासिबो जमा जाफैदो आरो इसा उदालगुरिनि दैमु इउटुबार लाहाबो फैदो ओमफ्राय न'खौ नायनोसै आं इसानिखौ दिनैसो किटिलानि न'खौ दे वाव इसा गुफुर इ गुफुरैनो दोननांगौहाय मोजां नुदोंना गुफुरैनो दोनबासो जोङो माबाल' होदो इयाव कालारखौ मा होना दोनदो कालारखौबाबो एसे माबाखौ होई जोंहाना जायासैहाय साननाय हनायफोरानो आथुर बिथुरावनो किटि इयो थैबे किटि नङा इयो एसेबो सिनायनो नायलाय बर' हारिया एसर जौदिसखौ बोरै नुदो न'आ इसानानै जायखिजाया आं मेंबायहाय अखाख्रासोलै एख' गैया लाजियो बाला गथ'आबो नै उन्दैयाव एसे मोजां फट' दिखांना दोनदोनि मोजांथार लारु ओइलाय इसोर इयाव बेलेग नुदो ओमफ्राय नों अबे आं नङा इयो बिनानावसो ओइनो हौवा गोदान हिनजाव गोदान माने मा न' सिना जाबाय नै बैसो महरा माबायदि सोलायलाङो होनलाय 5 मान्थनि माबा जाहोदोंमोन ओंखाम दौनाय फलमल ना मा होनो इयाव जाथ'वाखैमोन जाथ'वाखैमोन ओरैया थिखांना दोनखादो लाजिसै बाला गोदो बेलेगमोन होनलाय दोनसै थु बाहेराव गासैलाय आं इदिनो थागोन हा इदिनो थागोन आं बिदिनो थागोन बे गासै लिरनो खानांगौ दख'नाया दोननाय बोरायखौ गानखादों गासै दोनखायो लाबखादों थाथो एखौनो होनबालाय सालाबबायानो इसानै खस्थ'नो राखैमोन हामपेमोननोबो मा गिदिर लाबदोलै हामपेमोन लांलायो जाख'लायनानै नङा दस' हामपेनिनो आबानि फरायनानै मोखांसे यानि जोंनिया इल' सायाल' नोंसानि सा मोनथामसो लोगो नांनानै खौसे अखाफोर फिथा अखाफोर बिस्कुट नोंनोसो लाबदो नोंसो बांसिन जानांगौ अखाफोर बिस्कुटखौ जादो दे अखाफोरखौबो जा ओइखौबो खना फासथामखौबो जा खना बारथाम माबानि मटुनि फेभरेट समोसा खुसबु होनदो ओइनो बिथाङाबो नेदो नै सनालि ए नायलायदो ए सिक्स पेक जादो ए सनालिनो हर इसे मोनसे ओइ सनालि नो मेक्सनि गार्लफ्रेन्ड मेक्सनो लांनो हागौमोन हाबा जाखोन्दासो जाबाय नङाबा सिख्लामोन मानो हामदो मिथिगोना इयो नै दाउदैबो दाउदैया दैथामल' जों जागोन इसोरनो होनाङा हौवाफोरनो जों जागोन ना जों जागोन दाउदैखौ राखावना गोसोखौ बोरै बुरखायनो फैलै सना खाथियाव दसे दै लुनो राखावना गोसोखौ बोरै बुरखायनो फैलै सना खाथियाव दसे दै लुनो खिलिगोनबा खिलिगोन गोसो बिबारनि नों सना अरायबो गोसो गोरबोनि लामा भिड जागायदोसो दायो रिहार्सल गाबोननि थाखाय रिहार्सला जागायबाय गाबोननि कारणे माने मेन प्रग्रामा गाबोनसो जागोन नालाय बिनिखायनो माने रिहार्सल होगासिनो आरो एसे खम जादों हायो बिथाङा आमारो बाथौ सिगारसो माबा खमायदों आरो एसे गगा मोननाय गाराङा हाजो खंखरनिफ्राय फरायनायाबो थैया गुदुं जाबोबायानो फरायनानै थैया गुदुं जाबोबायानो आत्रा
दे मोसा मोसा खावरासि गोसोखौ बोरै बुरखायनो मोसा फैलै सना खाथियाव दसे दैल'नो मोसा फैगोन गोसो बिबारनि नों सना अरायबो स्टेजआव दिखांनांगोन नोंसोरखो नों सना अरायबो गोसो गोरबोनि लावथि मोनजां मोनजांखौ खावना लाबोदों खावना लाबोनायाव खैबार लिंथि गबोदों लिंथि गबोनायखौ नोंनो टेपखोना होदों हालाय उदालगुरिदो लिंथि गबोनायखौ हाया उदालगुरिदो बाक्साया एबार हाम्फेयाव खनगोन नेक्स्ट सेकेन्ड गासिबो खननांगोन गासिबो 2,000 years later. नै किटिया बादुलि द' खानसि होआखैना नों जोंनो मायो मानि सैतान मावदो खानसि नङानो माबासो कार्टुनसो मान मायो दाउ अमा दाउ अमा इमान दामा दामि माखासे मानसि दं मैद्रु आंगाय गानायनि मागोनि आलासि जानो फैदो आरो किटिलानाव जोङो जानाय लोंनाय हाबाफारि ए उदालगुरिनिया जग्रो सिबो 누려 भाइ जाऊ एहाय जवा सिबोआबो एहाय 누구야 누구야 마트 소드 방금 막은 마마 아 무따 땜송 집어주달라 문념스카 문장 뱉리나봐 자는 데가 돼. जानानै लेंहरदों नालाय अफारा 가만 침로. 시오진. 야 또 말래 문자 가면 돼. जालांनायगोरा जानो होबाथाय जोंहासो? अमाया हाइसखौ दोनदो 어머야 시가 타도 돼. 야. 나는 어째 벤니. मोजां जादों बा? दे. नै ओंखाम जाखांनायनि गय फाथै जानोसै आं जाबाय जाखांनांगौ सम जालांजोबदों आंना दा एसे दसे जिरायनोसै आरो किटिमोनाबो ओंखाम जाबाय दं खियानो जाबायनो मा होनदो खियानो जाबायनो जाखांनानै खियानो जालायलांबाय जोंनिया ओमफ्राय दासो जागासिनो न'निफोरा हा दे जाखांबायानो दस जादो आरो लाबाव हायावसो जोंनिया बिमा माहारिनिया फुवाबाना न' गाहायाव जादावनायखायनो आंबो सुखुवा दे जा जमाब्रा दे जा लासैनो आं गय हख्लायनो र' उदालगुरिना उन्दुथा आंहालाय मा मेंदोखाय बाक्सायानो मेङा गारि गाखोना फैनाया मेङाखै आं आंगा मांगासो जायो आं